Bye, nagdamag ka naman sa kadaan video. Pin kasi ako baraihornay talay bye. Channel sa bawal kadaan ay dini channel sa nama. Onani channel ko subscribe ka lang de, like, comment ka lang wala sa bye. Sansuni salang nagidan nga daya. Oमफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो ना होमबा जाखांबाय लोंखांबाय दुगैखांबाय उन्दुनो लाहार फाहार सासेनो बिखुं खुरनांगौनो मा खालामनांगौ बाबा मा खालामनांगौ देलाय खोन्थालाय बिखुं खुरनांगौनो आरो इदि गस्ला बोख्लायनांगौ दे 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 ना हरनाङा दे उन्दुदो दे दे नों इदि नाहरबालाय बोरै जागोन हो दे बिखुं दसे बिदि बिलिरनांगौ होमबा उन्दुलाङो आरोना आयौ नाहरनाया थैगोनसो दुस्टराम लांबाय गथ'फ्रा जे मा एसे गरम मोनो गोलोमजोब्बायनो ओमफ्राय आहा गोजांदोंसो आरोखि 4टा जानोसै लोगोफोर एसेल' खम ओमफ्राय माने मानो मिनिदों नोंथांमोना सानदो मानो खुसि ना होमबा हिन्जावफ्रा मानो खुसि जायो मा मोनबा खुसि जायो दासो फैदों लोगोफोर ओमफ्राय दाना बिदि स्रां स्रां प्लास्टिकआव फैग्रा जाबाय खोमा आरो माने आं होनखादोंमोन ना दाख्लै बिहरदों होननानै ओमफ्राय फैबाय आरो दायो मैयानो फैनो लागामोन ओमफ्राय बिदिनो बोथोरफ्रा एसे मोजां नङिखाय दिनै फैबाय खोमा आरो ओमफ्राय इदि फैयो होनबाय नै जिलायलायबावनायसो नै बिसिनायजों बख'नोसै लंनि पेन्ट लंपेन्ट ओमफ्राय लोगोफोर जियाबो मोजाङै 300 टाकानिलाय माथो मोनगोन 350नि गोजौनिबो टप ओमफ्राय इ पेनाबो आरोना ओरैनोथ' मोजाङानो ओमफ्राय आङो माने बेखौ सोलाय हरफिननोसैसो आरोना माने ओरैनोथ' जियाबो मोजां नालाय गोदोनानि माबायाथ' गोराय एमब्रयदारियाथ' जि मोजांखा जियाबो जेबो गाज्रि नङा लोगोफोर आंनावबो हामो मायो नोंथांमोना बिहरनो गोसोबा बिहरनो हागोन माने आं बेखौ गाननाय नायबा ओरैनोथ' मोदोमावबोथ' हामखादोंनो एसे देद्रायदोंसो ओमफ्राय होनबाबो आखाइखौ नायलाय आखाइयाव एसे टाइट जादों लोगोफोर बुरैबाय नालाय आखाइया एसे गिदिर जाबाय खोमाना बेखायनो आखाइया फिसा जादों आरो गोदान बिहरबाबो एक्सचेन्ज खालामबाबो बे आखाइया फिसायानो फैखागोन आं बेखौ रिटार्नखौनो खालामहरफिननोसै आरो ओमफ्राय नै बिराद मोजां मोनदोंमोन आरोना आंखौबो समायलायदोंमोन ओमफ्राय आखाइनि थाखायनो आङो बेखौ रिटार्न हरफिननांसिगोन नोंथांमोना सोरबाफोर आखाइया एसे आखान्थिया फिसाबा बिहरनानै लानो हागोन आरोना 350 टाकानिलाय मा मोनो एथबां दामनि नङा लोगोफोर 350नि दा माबायाव खम जागासिनो नालाय एसे अफार होगासिनो थ' बेखायनो नायबानो जाबाय बेलासिनि साहा लोङाबालाय बहा थानो हानो बुरै मानसिनि खर' मेलेमालाय बैफोर टेनसन टेनलाफोरा साहा लोंबाय एखेबारे खारजोबथारो आरो लोगोफोर उन्दुनो ओंखारनाय ओमफ्राय ओरैनो एसे एनै खर' मा होनो सारोम सारामफ्रा खारथारो बेखायनो आङो फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे लोंथारो ओमफ्राय मालाबा सानसुफुआवबो लोंबावोसो आरोना माइरं लायद' बोरायाबो लुदुमामा उन्दुनानै दङ मबाइल नायबाय थायो थान्दा बोथोरा मा
बोथोर जालांखो नै बाबा गारि देखायनो बा बा जाबाय दे केक गुदुं आराम स्रां मोनहैलायो आरोखि ना बाबाया माइरं लायनायाव मा लाबोफादों नै बाबा जोंनो नै थालिरनि चिप्स लाबोबाय थायो बाबाया ने बेखौ लाबोयो नैबेबो मा बुस्थुथाय माबा गोथावथार आरो मोनसे जाखांबाय आङो ने मामि फार्स्ट टाइम लाबोफेरदों प्लास्टिकखौनो बाहायनो लाखायो रावबो जाफैग्राबो गैया ओमफ्राय रावबो फैखायाबो नालाय ओमफ्राय आङो बेगखौनो लागासिनो आरो जोबनानैसो गारखानोसै गेजेर गेजेराव बे गेजेर गेजेराव गोसोमखौ होनोसै आरो समायगोन ना समाया गेजेर गेजेरावल'सै बाखि खुन्दुङानो जेबो कालार गैखाया नालाय उफाय गैया बेखौनो होनोसै नेबा बिदि गोसोमखौ होयियावसो मोजां नुदोंमोन नामाब्रा गोसोमखौ होनानै बेरासै नामाथाय लोगोफोर होआबाबो लांदां लांदां नुगोनदां ना मा सानबाय आं मोनानि ओंख्रि लाफा गोखै होनो ना सुखा गोखै होनो जायखिजाया बिदिखौ मोनो आरो ओइ बाबा बिदि ओंख्रि आरोना बिदि आमाव फुलगावगाव नुयो मबाइलावलाय ओमफ्राय ना बेखौनो मालाबा मालाबा जासाबनानै गोजोननानै थायो जोंनिथिं नै बिदि नुयो फाइनाल लुकआ होनदो के हाबाय आरोना कमप्लिट जाबाय मोनायाव खालामजोबथारबाय आङो खाथियाव नै बेखौ सिगाङाव खालामग्रोबाय बेखौ आगोलनो खालामनायमोन बे मालाबानो खालामनायमोन आरो 10ता ग्रोब जागुलायबाय आरोना ओमफ्रायसो दोनखाबाय आङो बे केक हानोसैनो टेबोलाव बार्थडे थांबाय बोराय मांग्रा नोंना थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय